खुलुमबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट बा जोबजासिम नायलांबाय थादो आं दिनै फैदों क'क्राझाराव क'क्राझार जेसिस दखना स्ट'र नाम्बार 2 अपेनिंआव मोनसे बेना दंखायो डेली मार्केट खाथियाव बे जाबाय नाम्बार 2 कदमतला सेक्रेटारियेट अपोजिटआव बिराद मोजां जागाया बिराद मोजां प्लेसआ दा अपेनिंआव लेंहरदोंमोन आंखौ आं सफैबाय दा अपेनिं जागोन प्रेयार खालायगासिनो दङ बयबो प्रेयार जागासिनो दङ Jessie dokhona store 1 बेजाबाय 2 Jessie dokhona store 2 number 2 3 बो जागोन 4 बो जागोन जों थाय दङ एजामिनेसन साफा 3 जागोन नेक्स्ट नङा जागोन गासिबो अल बिसियाव जागोन बिटिआरआव जागोन आरोखि बे साइडनि लकेसनखौ होनदे सेक्रेटारियेट खाथियाव बोरै सेन्ट पिटार्स चार्च दङ सिएनआइ ओमफ्राय जेडि रड फैदो नोंसोर बयबो बेयाव जागायाव माने बिराद माबा कदमतला होनो आरो आबोखौहाय आं नायबाय थायो सिगांनिफ्रायनो आं नायखायो दखना मा नायनायनि दिनै दिनैहाय आङो फेस टु फेस आबोखौ लोगो मोनबाय बिराद मोजां मोनो जोंनि मोस्ट पपुलार आबो लफायखौ लोगो मोनफैबाय आबोखौ नुनानै आं गोगोम मोजां मोनदों आबोखौ आं सिगांनिफ्रायनो आं फेसबुक पेजफ्रावहाय आं फल' खालामखायो नायखायो आबोनि माने दखना प्रडाक्सन खालामनाय मानायखौ दिनैहाय फेस टु फेस लोगो मोननानै माने खुबि खुसि आं प्रग्रामा बिराद मोजाङै जोब्बाय ओमफ्राय जेमाया देखायगासिनो दङ एमजेखौबो लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनबाय बेनि वाइफ प्रिति बिराद सुइट लोगो मोननानै आंबो बिराद मोजां मोनबाय सानैखौबो ओमफ्राय गावबो ब्लग बानायगासिनो दङ ओमफ्राय जेमाया देखायगासिनो दङ ओमफ्राय जोब्बाय बिराद मोजाङै प्रग्रामा जोब्बाय ओमफ्राय आं आरो नेक्स्ट मोनसे प्रग्रामाव थांगोन आब'मोना लेंहरगासिनो दङ पिकनिक जानो थाखाय आब'आ होनदों जे क'क्राझाराव फैबाय नालाय फैदो जों गौरां खाथियाव पिकनिक जागासिनो दङ नों हाबदो एसे ओमफ्राय आंबो सानदों क'क्राझाराव फैबाय नालाय माने लोगोसे पिकनिकआवबो हाबनोसै बिदि साननानै आं दखाननिफ्राय ओंखारलानानै पिकनिक स्पटआव सफैबाय आब' सानै जोंना माइनाव दखना स्ट'र आब' प्रनिता जिजिरि दखना स्ट'र आब' बिनुमा सानैबो लेंहरदोंमोन एक्सुवेलि हाबबाय फुजियाबो फैदों फुजिखौबो आं पिकआप खालामनानै लाबोदों सानैबो फैदों फैनानै ओरैबायदि एन्जय खालामदों जा मोसाबाय सानैयाबो आं मोसायाखै आरो सानै बिराद मोसादों सानैबो दखना पाइकारि नालाय बिराद बिजि फनाव सोरबा फन खालामदोंमोन फनाथ' खालि फैबाय थाखायो दखनानि सानैनाबो दखनानि परिसान दा बिदि मोजाङै जोब्बाय दा पिकनिकनिफ्राय न'नि थाखाय ओंखारलांबाय
आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम पेजखौबो फल' खालाम इन्स्टायाबो फल' खालाम साबस्क्राइब खालाम नेक्स्ट मोजां मोनसेयाव लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय